पालक पराठा बेजों लोगोसे आङो दिनै पनीर मोनसे पनीरनि ग्रेभि ओंख्रि संगोन जोबोदै गोथाव जायो दै पालक पनीर सङालासेनो पालक पराठा ओमफ्राय पनीरखौ आलदा संनो सानबाय आङो दिनै जोबोदै क्रिमि माने ग्रेभि जागोन बेनि ग्रेभिया थ' बेनि थाखाय सिगाङावनो ग्रेभिनि थाखाय रेडि खालामबाय आङो टमेट' थाइनै सामब्राम गोजा दरसे सामब्राम गुफुर हाइजें गासिखौबो रेडि खालामनानै लाबाय मोनसे ससपेनाव बेखौ गासिखौबो संख्रि होनानै रुदबनानै लानोसै आरो बे समावनो फालं मैगं मुथासेखौ सुनानै आङो लाखाबायमोन बेबायदि बोसौनानै बे ससपेनावनो आङो बेखौ दै इसे होनानै ब्लान्स खालामनानै लानोसै संख्रि इसे एड खालामबाय आङो माने फुरा मोनहोआ आरो इसेल' रुदबगोन दा बै टमेट' रुना लानायाव काजु ओमफ्राय जोगोनारनि बेगर पामकिन सिड्स होनानै बेखौ नैबेबायदि स्मुथ पेस्ट खालामनानै लाबाय बेनो ग्रेभिनि बेस्ट जागोन आरो थाव गरमाव डाइरेक्ट हरबाय आङो दा बेवहाय माखासे ड्राइ मसाला जिरा पाउडार करिएन्डार पाउडार रेड चिली पाउडार हालदै पाउडार इसे गरम मसाला पाउडार होनानै मोजाङै एवबाय आरो एवफुनाय टाइमावनो गेजेरावहाय आङो नै ग्रीन मटर फ्रेश मटर बियो बेखौ होनानै दै होनानै मोजाङै एवनोसै ओमफ्राय बे टमेट' रुनानै लानाय सामब्राम रुना लानाय दैखौनो हरबाय आङो बेवहाय दसे दै होनानै फोमोनबाय ओमफ्राय बे मिक्सार ग्राइन्डारावनो आरोबाव दै एड खालामनानै बेवहाय दै मिक्स खालामनानै बेखौ खोबहाबनानै दसे फोमोननो थाखाय दोननोसै होमबा मटराबो मोजाङै मोनगोन फालं मैगङा थान्दा जाबाय बेबायदि ग्राइन्डाराव पेस्ट खालामनानै लाबाय आटायाव दा संख्रि थाव इसे हिं बेजों लोगोसे आजवाइन होबा पाराथा सावगोन नालाय इसे आजवाइन होबा फ्लेभारबो मोनो डाइजेसनावबो हेल्प खालामो ओमफ्राय गेस टेस्टबो जाया आरो ओमफ्राय बे फालंनि पेस्टखौहाय डाइरेक्ट हरजोब्बाय आङो आटायावहाय मिक्स खालामबाय ओमफ्राय एसे दै नांबावगौ बायदिब्ला ओमफ्राय दै एसे माने एड खालामै आटाखौ नाबानो जाबाय सफ्ट द' खालामनानै दोनदो बेबायदि दसे रेस्टआव दोनदो बे समावनो पनिरनि थाखाय ग्रेभि संनायाबो मोनबाय बेवहाय मटर होफादोंमोन मोजाङै मोनबाय दा आङो पनिरखौ बेबायदि पिसेसाव हानानै लाबाय 200 ग्राम पनिरमोन बियो बेबायदि पिसेसाव हानानै डाइरेक्ट हरबाय दसे फोदौबाय ओमफ्राय बेनि सायाव गरम मसाला पाउडार ड्राइ कसुरि मेथि बेखौ बेबायदि क्राश खालामनानै हरबाय इसे घि drizzle खालामबाय आङो ओमफ्राय लास्टाव इसे सिनि माने होनो हायो आरो फुरा रेस्टुरेन्ट स्टाइल मोनजायो आरो बेबायदिबा नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन नङाबा स्किपबो खालामनो हागोन आरो बे सिनि होनायखौ रेडि जाबाय माने पनिर ग्रेभि ओंख्रिया दा ओरैनो नर्मेल रटि बायदि नाबाय आङो बांद्राय रोजाबो नङा बांद्राय पातलाबो नङा जेरखम रेगुलार रटि जायो बेबायदिनो नाबाय जास्ट बेवहाय आङो थाव इसे drizzle खालामनानै पाराथाल' सावबाय आरो नुबाय नोंथांमोना गोबा खिन्थु रटि साइजानो आरो गासिखौबो सावजोब्बाय ओमफ्राय जोबोद सफ्ट जादों नुबायना नोंथांमोना बेबायदि सार्भ खालामबाय आङो माने पालक पनीर सङालासेनो दिनै पालक पराठाखौ आलदा ओमफ्राय पनीरखौ आलदा बेबायदि संबाय आरो आङो जोबोद गोथाव जाखादों ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय आंनि पेजखौ फल' खालामनो दाबाव थेंक इउ बाय बाय